खुलुमबाय लोगोफोर दिनैहाय माने ओंखाम जानायनिसो भिडिअ जागोन ओमफ्राय दिनै मंगलबारबो जेबो गैया निरामिससो आलुजों फान्थाव भाजा ओमफ्राय सयाबिन एवनाय नै ओमफ्राय नै ओंखामा ओमफ्राय जानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि ओंखाम जानायखौ गोथाव जादों माबा थाबावनाय बायदि मोन्दोंमोन ओमफ्राय नै थाइजौ आसार ना गोरान बायदिसो नुयो नै थाइजौ आसार हाला इखिनिखौ जानो ओंख्रि गैला उदैयाबो बुंनायनि बारा बुंबाय बाय बाय लोगोफोर